चन्दन ब्रह्म बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै थांग्रा व्यक्ति नङा। কিন্তু চুক্তি হোৱাৰ আগতে তেখেতে যিহেতু কনভিক হৈছিলে এই প্ৰক্ৰিয়াটো চলি আছে। UPPL जी सरकार बिनि जे नीति बिथांमोननि नीतिखौ जोङो मोजां मोनाखै। गिबियावनो बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेयैनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे भिडिअफोर लानानै फैलायबाय जायफोर भिडिअफोरखौ नायोब्ला आथिखालनि राजखान्थि आरो इयुननि राजखान्थिफोरनि माखासे सावगारिफोरखौ जोङो स्रां स्रां नुहुरो। दा बिनि गेजेरावनो आङो माखासे भिडिअ लानानै फैदों। दा बेफोरनो जाहैबाय साननैसो सिगां बा माखासे समनि सिगांनिफ्रायनो BPFनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौ BPF हान्जाखौ नागारनानै UPPL हान्जायाव जयेन जासिगोन होननानै खौरां बिजोंफोराव गोबां नुनो मोननाय जादों। दा बिनि गेजेरावनो माखासे बिबुंथिफोर ओंखारदों। बारग' डिपुटि चिफ खाम्पा बरगयारी सारा बिनि सायाव फंनैसोल' खोथा बुंदों। दा बेखौबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो लानानै फैबाय आरो गुबुन फारसेथिं BTC ओनसोलनि जिहेतु हाग्रा संरैखानि खोथा बिनि सायावबो खाम्पा बरगयारी सारा माखासे खोथा बुंदों आरो बिनि अनगायैबो खाम्पा बरगयारीनि समस्थियावनो हाथिसार प्राइमारिनि आन्दाराव जिहेतु माखासे बारग' NDFBजों लोगोसे एबसुनि वार्कारफोर बिथांमोनहा UPPL हान्जायाव हाबालासेनो BPF हान्जायाव जयेन जाफैनायखौ जोङो माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। दा बेफोर भिडिअखौ फारियै नायलांग्रोदिनि बिनि उनाव आरो सावरायलांबावदिनि। चन्दन ब्रह्म बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै थांग्रा व्यक्ति नङा। बिथाङा बाहायनो थागोन। सार प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि दोलोखौ बा नोंथांमोनखौ फांसेबो बिफां गायलाङाखै होननानै बुंदों। बिनि सायाव मा बुंदों? जों बिफां गायलाङाखै। बिफां गायलाङाखै जोङो अब्लालाय रायजो राजा जोंना फरेस्ट डिपार्टमेन्टआ खोन्थागोन मानासखौ सोर रिभाइभ खालामखो, मानासखौ जों बोरै बेहाय बासायखो, कसुगाव हल्टुगाव बे हाग्राखौ जोङो बोरै बासायखो। खिन्थु बिथांमोननि दिनाव दंफां गायदों ना दंफां फोजोबदों? नोंथांमोना थां सिङाव प्रमद बर'आ थां हाग्रायाव दिनै 20 स्कुवेर किल'मिटार 30 स्कुवेर किल'मिटार हाग्राखौ बे हन्डा मेसिन लानानै दंफां हाफायनानै ट्रेक्टरके ट्रेक्टर सानसेनि गेजेराव हरसेनि गेजेरावनो 30 कन 50 कन ट्रेक्टर लानानै थांनाय आंनि समस्थियावनो 19 कन दंफां मिल बानायनाया मानि प्रमान? दिनै BPF हान्जायाव जयेनिं जाबाय। बिनि गुबै जाहोना जाहैबाय UPPL जी सरकार बिनि जे नीति बिथांमोननि नीतिखौ जोङो मोजां मोनाखै। बिथांमोना जे आदर्श गैया। बिथांमोना जे NDP आरो एबसुनि जे 35 इयार्स संग्राम खालामनानै BTR सुक्ति खालामबोदोंमोन। बे BTR सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजानि भट लानानै बिथांमोना BTR खौ सालायदोंमोन। दा बिथांमोना सामलायनायनि गेजेरजों जाय नेताफोर जोंनि 14 चिरांदुवाराव जायनाखि पेरेंगा सार बिथांमोना इग' दुगाजों बिथांमोना UPPL सरकारखौ सामलायदों। बिनि थाखायनो जोङो मोजां मोनाखै। जोङो फरायसा आफादाव थानानै 13 इयार्सखौ जोङो प्रमद बर'जों आन्दालन खालामफादोंमोन। बे आन्दालन खालामबोनायनि गेजेराव जोङो नुबोबाय जे BTR सुक्तिखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेरैबायदि सुक्ति खालामबाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथांमोना जेरैबायदि सामलायदोंमोन बिथांमोननि सामलायनायनि गेजेरजों जोङो नुबोबाय जेरै BTRआव जाय दुखुआरि सुबुंफोर दङ, जायफोर न'खरफ्रा मुंख्लं जानानै मुंख्लङैनो दङ, जाय बन दाननानै जाग्रा बे बन दाननानै जानानै दङ। बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन BTRआव थानाय गासैबो आइ आफा गरिब गुन्द्रा सुबुंफ्रा नैबे BTRनि गेजेरजों गासैबो मोनफा मोनफा फारि फारि सल्भ जालांगोन।
सुफुंजोबगोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय बेफोरो गासिबो फैला बिनि थाखाय जों दुखु मोनदों बिनिफ्राय जोङो BPF सरकाराव जयनिं जाबाय आरो बेबायदिनो जों नुबाय गासैबो नेताफ्रा UPPL नि नेताफ्रा माने गोरोबलायनाय गैया जे डिस्ट्रिक्ट लेभेल होन ब्लक लेभेल होन प्राइमारि लेभेल होन बिथांमोना मा होनोबा बिथांमोना स्किमनि गेजेरावसो गावजों गाव सेलाय बिलाय एकदम हिंसा हिंसि भाब दङ आरो बिनि थाखायनो जों बे UPPL खौ जगदान होनाय जायासै जोङो थोंजोङैनो UPPL आव हाबालासिनो BPF आव जयनिं जानाय जाबाय जोंनि नुनायाव गोरोबलायनाय गैया जे जोंखौ ब्लक लेभेलावबो लानानै थांदोंमोन प्राइमारि लेभेलावबो लानानै थांदोंमोन बिथांमोना जोंखौ पर्टफलिय होननानै लानानै थांदोंमोन बिथांमोननि NINखौ नुनानैनो जोङो जगदान जायाखै बेहाय एक्स NDB फोरनिफ्राय दङ जोङो एक्स एबसु हिसाबै जोङो साबा दङ आरो गासैबो जे एबसुनि आन्दालनाव ओंखारग्रा रायजो राजा आइ आफाफोर बिथांमोना दिनै 57 जन जोंजों लोगोसे जयनिं जाफैबाय दा बेफोर माखासे भिडिअखौ नुबाय आरो गुबुन फारसेथिङै सालबारि जिल्लानि माखासे UPPL नि दैदेनगिरि बिथांमोनाबो UPPL नि माखासे नीति आदर्श जिहेतु आखुथायफोर बेफोरखौ मोजां मोनैनि थाखाय UPPL दोलोखौ नागारनानै BPF हान्जायाव जयेन जाफैदों आरो बिनि उनावबो UPPL हान्जानिफ्राय BPF हान्जायाव जयेन जाबाय थागोन होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों UPPL नि लिडारफोरा दलखौनो सामलायनो रोङाखै नीति आदर्श मोजाङै जोंनि गेजेराव अनलायनानै दलखौ जे मजबुत खालामनांगौ बेखिनिखौ बिथांमोना रोङाखै स्वयं शिब बिथाङानो बे दलखौ सामलायनो रोङाखै होननानै आं बुंगोन मानो होनबा जोंनि बे सालबारि जिल्ला UPPL आव दाबो बिभाजन जानानै दङ दा बर्तमान जों जे दिनै UPPL निफ्राय BPF दोलोआव हाबफैबाय जोंजों लोगोसे मथा मथि 60% आरोबाव मानसिफोर दंबावो नेक्स्ट बार जों जयैनो जोङो 1000सेसो माने जोङो पदबि थानाय बा पदबि गैयि जोंनि भटार रायजोखौ लानानै जों 1000से 1500 आरोबाव जयेन जाबावनायनि जोङो रायलायगासिनो दं आरो बेफोर भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो जे आथिखालनि प्रमद बर'जों दैदेनजानाय जिहेतु UPPL सरकार बे सरकारा बेसेबां दिन थावरिगोन सन्देह गोनां जानानै फैबाय होननानै आं सानो मानोना बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो गोरोबलायनाय गैया आरो बिथांमोननि जिहेतु सरकाराव जेबो माने प्लान एन्ड पलिसि गैया बेफोरखौ माने बिथांमोननिफ्राय BPF हान्जायाव हाबफैनाय माखासे दैदेनगिरि बा सापर्टार बिथांमोनानो माने रोखायै फोरमायनानै होखाबाय दा गुबुन फारसेथिङै आरोबाव मोनसे भिडिअ दं BTR नि CEM प्रमद बर' बिथाङा जोबथेसालियाव थानाय जिहेतु बारग' NDB बिथांमोननि सायाव माखासे बिबुंथि होदों आरो लोगोसे गेदेमा रन्जन दैमारि सारखौबो माने बख'नायनि प्रसेसखौ खालामगासिनो दं होननानै बुंदों नाथाय खोथाया बेसेबां सैथो बेखौ आङो बुंथ'नो हालिया नाथाय आं सानो थाबैनो जुदि जोबथेसालियाव थानाय गासैबो बारग' NDBजों लोगोसे गेदेमा रन्जन दैमारि सारखौबो उदां अख्राङाव लाबोनो हायोब्ला बेयो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जागोन होननानै आं सानो दा बिनिबो भिडिअ दङ एसे भिडिअखौ एसे नायग्रोदिनि আমি বিচাৰো যে তেখেতে মুকলি আকাশত আহিব লাগে আৰু এটা ডাঙৰ এটা শান্তি চুক্তিত তেখেতে স্বাক্ষৰ কৰিছে যি শান্তি চুক্তিয়ে নেকি আজি BTR অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণক শান্তি আনাৰ লগতে অসমৰ আৰু ভাৰতৰ কাৰণে ডাঙৰ এটা ঘটনা এইটো হ'বলৈ পাৰিছে তো আমি বিচাৰো যে তেখেতে আহিব লাগে কিন্তু চুক্তি হোৱাৰ আগতে তেখেতে যিহেতু কনভিক হৈছিলে এই প্ৰক্ৰিয়াটো চলি আছে আৰু আমি আমাৰ তৰফৰ পৰা সম্পূৰ্ণ আমি সহায় কৰি আছো যে আইনী প্ৰক্ৰিয়াটো ক্ষিপ্ৰতা কৰা সফল কৰাৰ কাৰণে আৰু আমি সেইটো কৰি যাম আৰু সময়ে সময়ে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰৰ লগত আমি কথা পাতি আছো যে কিমান কম সময়ৰ ভিতৰত ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু প্ৰায় 60 জন মান জেলত আছে তেখেতসকলক ৰিলিজ কৰিব পৰা যায় বা তেখেতসকলৰ কেছটো মানে
সমাপ্ত কৰিব পৰা যায় ইয়াৰ কাৰণে আমি আলোচনাও কৰি আছো মানে হেল্পো কৰি আছো আইনী প্ৰক্ৰিয়া কাম কৰাত যি প্ৰয়োজন লাগে আমাৰ পৰা সাপোৰ্ট আমি বিচাৰো যে তেখেতসকলে মুকলি আকাশলৈ আহিব পাব লাগে बे गासैबो भिडिअफोरखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोनहा माबायदि हमनो हाखो माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा आं भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखै उननि भिडिअ फिन लोगो मोनफिनबावगोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं माबाफोर भुल बा गोरोन्थिफोर बुंफ्लांदोंबा बर'नि फिसा होननानै प्लिज आंखौ निमाहा होदो दा आसा खालामो नोंथांमोन बयबो अराय मोजाङैनो थागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों